खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो अननाय आरो बरायहरनाय बावहरनाय थाबाय। दा आङो नोंथांमोननि गेजेराव आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दा नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानो हानाय भिडिअआ मा जागोन दिनै। दा नोंथांमोना नायलांदों उनाव भिडिअखौ। नैया दा लोगोफोर आङो सिंग्रा बानायनोसै नायदों नोंथांमोना। इ जाबाय मैदा। मैदाखौ बांद्राय लानांगो, ओमफ्राय इयो आटाखौ बाहाय खम लानांगो आरो इयावहाय 1 काप मैदा ओमफ्राय आधा काप आटा होयोबा माहाय मोजांसिन जायो आरो मिक्स खालामना लानोसै। दा नैया आंनियाव संख्रि होबाय, इखौ मिक्स खालामना लानोसै। नैया इयो जाबाय आजवाइन, इखौ इदि खालामना होबाय, मोजां खालामनानै होबाय। इयो काला जिरा होबाय बाङाय। नैया इयो घी 1 चामच होबाय, न'आव जानो थाखाय नालाय गोथावथार जायो आरो घी होबा माने गुरै मोजां जायो। दा इखौ मिलायना लाबाय गोराननो दै हिसावनो। फार्स्टआव गोरानाव मिलायनाया बयनिख्रुइ साबसिन मोजां जायो आरो। नैया दानिया दै होनोसै, दै होनानै नांगौ बायसा नाना लानोसै। बांद्राय होबाबो गेफे जागोन नालाय खम परिमाणाव होनांगोन। दा इयो नानाय जाबाय। दा इखौ 10 मिनिटसो खोबनानै दोननोसै, मानोना गुरै जानो थाखाय मोजां गुरै जायो होमबानिया खोबना दोनबा। नैया फानलु गोरान होग्रोबाय, थावा गुदुं जाखाना दोङो, इखौ होला। फानलु गोथां होग्रोनोसै आरो फानलु गोरानबो होदो गोथांबो होदो। दानिया हाइजें होबाय, दुन्दिया बेगर, संख्रि, हालदै, जीरा पाउडार, धनिया पाउडार, गरम मस्ला बाङाय। दा एरना होनोसै। मस्लाखौ एवना लाबाय मोजाङै। दानिया मटरखौ होनोसै। नैया मटरखौ मोजाङै एवना लाबाय, जा मोजां मोदोमखादो। एवनायावनो मेन आरो ना, भाजाखौ एवनायखौ मोजां एवब्ला सिंग्रायाबो खद जायो। भाजानि थाखायसो सिंग्राया गोथाव जायो बयनिख्रुइ। भाजाखौ मोजां एवाबा सिंग्राया खद जाया, टेस्टि जाया। दानिया आलुखौ होना लानोसै। आलुखौ होबाय, 10 मिनिटसो एवना लानोसै। आङो आलुखौ खोन्थानो बावगारबाय, आलुखौ रुना लाग्रोदों, रुनानै सेफ्लेनानै एवबाय, ओमफ्राय मटरखौबो बाङाय रुना लादो, रुनानै एवबाय। आलुखौ खोन्थानो बावगारदोंमोन आरो बेफोर बाङाय कालारनि थाखाय काश्मीरी मिर्चि होबाय। आलुआ ओरैनो कालारनि थाखायल'। नुनायाव मोजां नुयो आरो इखौ काश्मीरी मिर्चि पाउडारखौ होबा मोजां नुयोना, कालारा साफा नुयो आरो नुनायाव। नायदों नोंथांमोना जा साफा जाखादों, कालाराबो जा मोदोमखादों एकदम। नैया लारुखौ बानायना लाबाय। नैया सिंग्रा बानायनो थाखाय बेफोरबायसा गुल नाना लानांगो, ओमफ्राय इदि गेजेरावहा हाना लानांगो। सुरि बा बयनिख्रुइ मोजांसिन जायो आरो। दा आं सुरि गैथ'आ नालाय साम'जोंनो हानोसै। सुरिजोंबा खेबसेयावनो जखायो नालाय। जाबाय र' हानाया जाबाय। नैया दानिया सिंग्रा बानायनो थाखाय इखौ ओरैबायसा थनना लाग्रोनांगो, ओमफ्राय बाङाय दै होनांगो। इयाव दै नावमान होनानै होमबासो मोजां अरजाबो। ओमफ्राय आरो इखौ
जाबायना दा दानिया नै इफोरबायसा हमना लानांगो दानिया भाजाखौ होनोसै नै भाजाखौ होनोसै बांद्रायबो होनो हानाय नङा आं बाङाय फिसा फिसा बानायदों नालाय न'आवहा जानो थाखाय नै जाबाय भाजाया होनाया जाबाय दानिया नै इफोर जिं जिं दै बाङाय बाङाय होना लानांगो होमबासो मोजां सिथाबोना नै दैखौ बाङाय बाङाय होना लाबाय जिं जिं होमबासो मोजां सिथाबगोन ना नै दानिया इखो इदि खालामनानै दानिया इखो नैया जाबाय लोगोबो दा सिंग्रा सावनाय थावा गुदुं जाबाय दा सिंग्राखौ होनोसै समाव अरखौ एकदम खमायना लानांगो अरखौ खम खालामना लानांगो फ्लेमखौ पुरा खमायजोबनांगो मानोना बाराद्राय गुदुङाव होबा सिंग्रानि कालारा मोजां जानाय नङा खामलावजोबगोन नैया सिंग्राखौ होबाय आङो साराया फिसाखाय आं मोनसेल' होग्रोदों एरना होबाय जाहानि फिसालाया सोंगासिनो दहायनिफ्राय मामि सिंग्राया मोनबायना मोनाखै एकदम जानो आथुर जादों आरो माला मोनगोन नायबाय थाबायदों बारे बारे माब्ला मोनगोन मोनबायना मोनाखै सोंगासिनो नैया मोनबायबो मोनबाय आरोबो होबावनोसै मोनथामखौनो होनोसै आङो जा मोजां समायना फुलिखादों नैया जा पुस्ता पुस्ता जादों Yummy जागोन ना नैया जाबाय रेडी आरो जों सिंग्राया रेडी जाबाय जानो हासिगोन नैया लोगोफोर आंना सिंग्राया तयार जाबाय आं नैया सिंग्राखौ मोनसे बोखावना खोन्थिनोसै नोंथांमोनखौ नायदों माबोरै जादों सिङावबो कालारा नैया नाय लोगोफोर जा मोजां जाखादों एकदमबारे नायनाय एकदम हटेलनि बायसा पुरा एकदम कालाराबो जि मोजां जाखादों नोंना लोगोफोर आं जानो नायनोसै माबायसा जादों एकदम थानो हाथारला आङो निजेनो संना निजेनो आथुर जादों मोजां जाखादों एकदमबारे गुदुं गुदुंनो जा गोथाव जाखादों टेस्टी नोंथांमोनाबो बानायना जादों जाबाय नोंथांमोना दिनैनि आंनि सिंग्रा बानायनायखौ माबोरै नुखो कमेन्टावहा आंखौ खोन्थाहर आरो बेबायदिनो गुबुन गोदान रेसिपि नुनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरो शेयार खालामना हो होमबा लोगोफोर आं एसेयावनो दोनथ'बाय